Hey guys, welcome to the back my channel. Ang ito kay Lanka Railway Station. So Lanka Railway Station ang mounse video banai nunggu da Lanka Railway Station kan dasibo nोंथांमोना देखायनो नाजादोंमोन. Lanka Railway Station माबादि आरो माफ्राय मडिफाइ जाखो गोदो माबादिमोन दा माफ्राय जाखो आं बेफोरखौनो गासिबो नोंथांमोननो देखायगोन. दायो आं दङ Lanka Railway Station आव बेनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन. ओरैजाय मोनसे दं ओंखारग्रा आरो एजायबो मोनसे दं ओंखारग्रा आरो हिपारावबो ओंखारग्रा बानायगासिनो दं दा माने कन्ट्राक्सन सोलिगासिनो दं दा माने कमप्लिट जायाखै आरो हिपारावबो बानायगासिनो दं रेल लाइन थ' दा जाजोबाखै बेखायनो अब्ला भिडिअखौ इसिबाङावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।